हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आंनि दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सनाफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय दिनै थालिर मैखुन संसै आंहा थालिर मैखुन हानानै लाबोबाय थालिर मैखुन सायनोसै लोगोफोर थालिर मैखुनखौ सायखांबाय आङो दिंखिया एसे खानानै होफाबाय थालिर मैखुनाव थालिर मैखुनजों दिंखिया जानोसै लोगोफोर दिनै लोगोफोर दालि रुबाय दालि जानोसै दालि रुनाया जाबाय बोसोरनोसै लोगोफोर नै आंहा दा दालि थाव सेरनो दोनदों आरो सामब्रामखौ एवनानै हरनोसै दालियाव थालिर मैखुन एवनोसै आंहा लोगोफोर सारायाव लोगोफोर आंना थालिर मैखुनजों दिंखिया फ्राय एवनो मोनबाय एसे रुजाथारबाय रेबनानै दाउदै एवनोसै दाउदै संख्रिल' होगोन आं सामब्राम होआ आंहा ओंखाम खुरबाय लोगोफोर थालिर मैखुनजों दिंखिया दाउदै एवनाय दालि जलसो लोगोफोरनि आंहा अमानो थास' दानदों थास' रुनो नागिरदों अमा आदार रुनो नागिरदों नै लोगोफोर बहल फिथाइखौ सिखाबाय अमानो एसे थास' दानदों आंहा लोगोफोर थास' हादों मैगं बोखादों बहल थास' रुनोसै लोगोफोर थास' रुबाय लोगोफोर आंहा अमा आदार रुबाय लोगोफोर अमा आदार रुगासिनो आंना अमायाबो माइरं रुदेराबानो जाया दाहाय लोगोफोर मानसि बायदिसोखा गोथाव गोथाव नागिरो बारि सिङावसो रुबाय आंहा लोगोफोर नै सायानो ओरैबायदि गरम मानसि बायदि गोथाव गोथाव नागिरथारो लोगोफोर आंना अमाया
लोगोफोर आंना अमाफ्रा जा आदार जानो लुबैबाय आदार होबाय आङो ओइ फै ज' मोनजाबासो सिरिथार सानजौफुनि आदार होबाय हानै अमानो लोगोफोर 12:30 जाबाय अमा आदार होबाय आंहा हाबलायनाय जाथारबायहाय